mau jalan, sudah mau jalan. Dengan tidak cukup nambah. Kalau mending sudah. Emang cara kamu jangan begitu kamu nama. Jadi tamu sudah mama gaji dari orang nanti tamu sudah sampai copeng nanti apa deh. Emang kalau dikira. Ingat kamu nama. Emang ini kamu lama, biar teman sih, emang gak ada nama sih mau ngapain naik. Nih aja sehari malam sih baik, kambingnya matahari lah, emang dan mang gitu mata langsung dia, ini kapal lah. Namanya Robibar ni 19 tarik ni, horor Robibar kali, horni barteo polisi tangde, imre nersen narjar lan nuam ube na sengde. सोंनायनि उनाव आरो जों उथिबोबाय न' सिंनिफ्राय उथिबोनायाव बुंबाय नोङो मबाइलाव मा हेंगारनाय होननानै ओमफ्राय आरो बुंबाय आरो आंथ' जेबो ओरैनो मानसिफोरा माबा शेयार खालामनायखाय फेसबुक नायै नायै नुफ्लांबाय आंबो नुफ्लांनानै आरो इदिनो शेयार खालामफ्लांबाय होनना बुंदो आरो बुंनानै गान्धीबारि पुलिसफोरा बुंबाय ओंखार नोङो गान्धीबारिनि थानायाव थांनांगोन होनना बुंबाय ओमफ्राय जोंबो सोंबाय मानि थाखाय मा दायनि थाखाय होननानै फेसबुकाव इदि हेंगारदोनो होननानै शेयार खालामदोनो इयो होननानै ओमफ्राय नो ओंखार होनबाय ओमफ्राय जोंहा हौवायाबो आरो ओंखारबाय ओंखारना बुंबाय आरो दानो दोनफायफिनगोन जोङो दोनफायफिनगोन इदिनो मबाइलाव नायगोन गोदोर अफिसाराव रायज्लायहरगोन रायज्लायहरनानै मबाइलखौ दानगोन माबा खालामदोंमोन होननानै बुंनानै गान्धीबारि थानायाव लाङालासिनो बरखातायाव सि अफिसाव लांबाय इयाव आरो रायज्लायना मबाइलखौ लाखिनानै तामुलपुर थानायाव हेंगार हरबाय आंनि हौवायाथ' एख' दाय साय गैया दाख्लैबावैसो खामानि मावना फैदोंमोन दा अक्ट'बराव थांथारनो गोनांथारमोन गुजरातआव मियाथ' तामुलपुरनिफ्राय माबायाव मुसलपुराव लांगोन होनदोंमोन मुसलपुराव लाङालासिनो क'क्राझाराव लांबाय होननाय खोनादो आंनि हौवाया जेबो दाय गैया आसाम सरकार बिटिसि सरकार पुलिस दाय गैया मा गैया हमना लांदो हेंगारनांगो तामुलपुर पुलिस थानायाव हमना लाना फैदोंनो मा दायनि थाखाय हमना लादों बेखौ एसे फोरमाय दा देवबारखालि हराव खै थारिखमोन बेखौ मिथिस्लाबाखै दिसन जों थांनानै उखा नेरसोन नार्जारिनि न'आ बेनो ना होनना सोंनानै उखा फोजानानै बिसोरो लाबोनानै आरो गान्धीबारिहालागै लांनानै एगार हरफिनगोन ओरै होनना बुंदोंमोन ओमफ्राय डाइरेक्ट गान्धीबारियाव लाबोहलानो डाइरेक्ट तामुलपुराव ओइ बरखातायाव मा बुङो बेखौ एसडिएफआवनो मा बुङो बेयाव लानानै मा रायलायखो बिसोरो न' सिङाव रायलायनानै ओमफ्राय दिहुननानै लाबोफिननानै डाइरेक्ट तामुलपुराव माबायाव थानायाव दोनफैदो थानायाव दोनफैनानै ओमफ्राय आंखौ लानानै न'आव दोनहैफिनदो दा मा दायनि माने आं एसेबो मिथिस्लाबा बे मबाइलाव माबा माबि एगारदोंनो फेसबुकआव दा बेयाव माबाफोर शेयारफोर खालामफ्रांगोन ना माखो आं बेखौ इसेबां मिथिस्लाबा आंबो बेंग्रा मानसि दा मा होननानै बुंगोन नोंथांनि फिसालाया सोरदोबा उग्रपन्थिजों लिंक दङमोन नामा दा आंनि फिसाला उग्रपन्थिजों लिंकबो गैया बे बाहेरायावसो थायोमोन बारा दिन जायाखै 4 माससो जाबाय जों फैनाया दा बे फेसबुकफ्राव मा नुखो मा माखो गरमनि माबा बन्द'नि खौरां मोननानै फेसबुकआव नायनानैसो बेफोरबायदि हरनानैसो जाखोना माखो बेखौ जों मिथिस्लाबा आरो बेखिनियानो बाथ्राया दा ओमफ्राय बेखौ गनायनि थाखाय बख'नायनि थाखाय नोंथांमोना सोरबा दल संगठनजों सावरायदों नामा दा बेखौ सख'नो थाखाय जोङो उकिल खासि हमदोंमोन दा आरो जोंनि बे आबसुफोरनोबो बाय बांला जनायदोंमोन बिसोरो हेल्पआप होयोना होआ जों बेफोरखौबो लोगो हमनो सानदोंमोन आरो दा
मा जायो जों दा क'क्राझारहालागै थांनो नागिरदों दा क'क्राझाराव बोरै बोरै जायो जों थानाहालागै थांनानै रायज्लायनो सानदोंमोन क'क्राझार थानायाव लाना थांबाय नामा बेखौ माला लांखो बे क'क्राझाराव लांनाय जाबाय मैया 2ता ना 2:30आव लाना थांदो बिनिफ्रायथ' बिसोरो सिगां बुंदोंमोन मा मुसलपुराव दोनगोन होननायखाय आरो जोंबो बेखौ डाइरेक्ट थिखांना लांबाय मुसलपुराव लांगोन होननानै जोंबो आरो एरारि जालायनोसै रावबो गैला नालाय ओमफ्राय उनाव खोनाबाय मा जोङो डाइरेक्ट क'क्राझाराव लांबाय होननानै खोनादों आरो जोङो दिनै जोंनि बे तामुलपुर थानानि सिङाव गोग्लैनाय जगमारियाव जोंहा हरखाबै मोनसे मिथिस्लाबै जाथाय जाना थांदों बेयाव थांनाय रबिबार खालि हरनि 12:40आव मिथिस्लाबालासिनो जगमारिनि नेरसोन नार्जारिखौ पुलिसा एरेस्ट खालामदों मा दायनि थाखाय एरेस्ट खालामदों बेखौ जोङो मिथिना मोनाखै थेवबो थारमाने बेबायदि फेसबुक आरो वाट्सएपनि गेजेरजों जुदि मानसिया शेयार खालामनायावनो जुदि हमजानो गोनां जायोबा बियो बोरै जानांगौ दा बिथां नेरसोन नार्जारियाथ' इयाव जेबो भुल शेयार खालामाखै जा शेयार खालामदों बिखौ बिथाङा शेयार खालामदों जे थांनाय 18 अक्ट'बर नामा 18 सेप्तेम्बर खालि क'क्राझाराव जा जाथाय जाना थांदोंमोन जेरै जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारि बिथांमोनखौ दाय गैयालासिनो इनकाउन्टार खालामना गावथारनायनि सायाव बिथाङा एसे शेयार खालामना होन्दोंमोन बे शेयार खालामनायखौनो बिथांमोना अजद होनानै जोंनि बे दाय गैयै सुबुंखौ एरेस्ट खालामना लांदो मानो होनबा बिसादि शेयार खालामनो हायाब्ला दा निउस मिडियाफोरा बोरैहाय साक्सेस जागोन जुदि सासेबो सुबुङा जुदि निसादि शेयार खालामनो हायाबा निउस मिडियाफोरा बोरैहाय निउस भाइरेल खालामनो हानो बेखौ जोङो लुबैया दिनै नाय बिटिआर गभर्नमेन्टआव दा इउपिपिएल सरकार दङ जेरै आरो आसाम गभर्नमेन्टआव बिजेपि सरकार दङ बिथांमोना मा फाव फान्दायनि थाखायल'सो बेयाव सरकारखौ दादों नामा ना बर' सुबुंफोरा बेयाव जेबो मोन्थाय गैया नामा दिनै बर' फिसाफोरखौ जेरै दाय गैयालासिनो जानला मानला बेबायदि एरेस्ट खालामबाय थाब्ला बोरै जानो थासारिया गुदुंसिनसो जागोन बेखायनो जोङो सानो बेफोरबायदि जाथायखौ खालामफ्लेबाय थायालासिनो जोंनि बे जा सुबुङा दाय गैयालासिनो एरेस्ट खालामजादों बिथांमोनखौ थाबैनो एंगारनांगौ आरो आं बेखौनो खावलायो जे जोंनि इउपिपिएल सरकारा जाहाथे दाय गैयै सुबुंफोरनि सायाव नायबिजिरनानै बेफोरबायदि सुबुंखौ एंगारना होयो बिथां नेरसोन नार्जारिथ' जेबो आफादफोरजों सोमोन्दो गैया जेबो माबा गैया बिथाङा जों मिथिनायनिफ्राय मथा मथि 2015 मायथाइनिफ्रायनो बिथाङा बाहेरायाव खामानि मावो बाहेरायाव खामानि मावनानै बिथाङा बेबायदिनो न'खर सालायबाय थायो बिथाङाथ' 2015 मायथाइनिफ्रायनो गुजरातआव मोनसे कम्पानियाव खामानि मावना थायो थांनाय मार्च दानाव बिथाङा फैदोंमोन मार्च दानाव फैनानै दा बिथाङा थांफिननो थाखाय तारिख खालामबाय तारिखआ फैगोन 1 तारिखआवनो होननानै जों मिथिदो दा बिथाङाथ' जेबो दाय गैया बेनिखायनो जों लुगैयो बिथांखौ दा थाबैनो अति संखालै एंगारनांगौ आं बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ बेखौनो खावलायो जे जोंनि बे दाय गैयै सुबुंखौ बिथांमोना बेबायदि फाव फान्दायना हमनाङामोन बिथांमोना बुंदों जे थांनाय बे रबिबार खालि हराव फैनानै गान्धीबारि आउटपस्टनि पुलिसफोरा फैनानै बिथांखौ एरेस्ट खालामफैदोंनो बिथांमोननि न'खरनि मानसिया बुंदों बिथांखौ लांनो बेयाव पुलिसफोरा होनदों जे जों तामुलपुर गान्धीबारियाव लांगोन नाथाय फाव फान्दायनानै बिथांमोना मा खालामबाय डाइरेक्ट बरखाथाव लांदोंनो बरखाथाव लांनानै बिथांमोना एसडिपिअ'दो मा रायलायखो बेखौ मिथिस्लाबाखै जोङो बिनिफ्राय डाइरेक्ट एसडिपिअ तामुलपुराव दोनदोंनो तामुलपुराव दोननानै बिथांमोना मा खालामबायनो तामुलपुर थानानिफ्राय डाइरेक्ट मुसलपुर आरो क'क्राझाराव पठायदोंनो बिथांमोनखौ जोंनि रायजोनिफ्राय थांनानै अजद होदोंमोननो अजद होनो बिथांमोना होनदोंनो जे जोंनि बे थानायाव जेबो केसनि माबा इनफरमेसन गैया इनफरमेसनखौ जों मोनाखै हाइकामान्डनिफ्राय जोंखौ अर्डार होदो बेनिखायसो जों बिथां नेरसोन नार्जारिखौ हमनाय जादों होनना बुंदों
बिथांमोना जेबो प्रुफ गैयाबा जेबो जुदि माबाखौ मोनाबा बिथांमोना नेरसोन नार्जारिखौ बोरै एरेस्ट खालामनो हाखो बिथांमोना निस्सय बे केसनि प्रुफा दंथारो बे प्रुफा गैयाबा बिथांनि नेरसोन नार्जारिखौथ' हमनो हानाय पावार गैया बेखायनो आङो गुरै खावलायो जे बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ जोंनि बिथां नेरसोन नार्जारिखौ जेबो दाय गैया जेबो माबा गैयालासिनो हाजिरा खामला मावना जानाय सुबुंखौ बिदि एरेस्ट खालामनाया मुगैजाथाव जादों आङो बेखौनो बुंनो लुगैयो जे जोंनि बिथां इउपिपिएलनि CM बिथां प्रमद बर'खौ खावलायो जे बिथाङा जुदि सक्ति बायदि खामानिखौ मावनो लुगैदोंबा अति खंखाले जोंनि दाय गैयै सुबुंफोरखौ एंगारनांगौ बिथाङा गले गले खावलायदोंमोन दे रायजोफोरनि नारसिनाव रायजोफोरनि बुंनायाव SDC DC पावारा बिथांनि आखायाव दङ होनना बुंदोंमोन दिनै DC SDC पावारा बहा खिथिखो दिनै DC SDC पावाराथ' बे आसाम गभर्नमेन्टनि आन्दारावसो सलायनाय रखम जायो दिनै दाय गैयै सुबुंखौ हरखाबै बोरै हमनो हानाय पावार मोनखो जुदि बिथांनि आखायाव जुदि DC पावारा दंमोनबा बिथांनाव सोंनांगौमोन बिथांनियाव इनफरमेसन लाग्रोनांगौमोन बिथांनि अर्डार मथे मानसिखौ एरेस्ट खालामनांगौमोन बिथाङाथ' गले गले बुंबाय थादों DC पावार SDC पावारा आंनि आखायाव दङ होननानै दिनै DC SDC पावारा दंमोनबा दिनै बिथांनियाव मोनबो इनफरमेसन लाया मोनबो सोंथि खालामा दाख्लै थांनाय हराव बेसेबांबा बाजिनांगोन 2टा बाजाना 12:40 हरनि फैनानै थारमाने पुलिसा लांफैदों दा मानो लांदों मानो मादों जों बेखौ जों मिथिस'वा मानि थाखाय लांदों नेरसोन नार्जारि बे गथ'थ' बिसोर गथ' नङा मानो थाखाय बे उदैनिफ्राय बे बाहाय बांला फरायनानै न'आवबो दुखिया मानसि मा थानायखाय मा खालामना जानो होननानै बे बाहाय बांला फरायनानै किबा मेट्रिक होना पास जानानै बे बाहेराव कम्पानियाव खामानि मावहैदों बे मावना थाबाय गोबाङानो जाबाय प्राय 4 बोसोर 5 बोसोर जाबाय बे लकडाउननि सिगाङाव फैदोंमोन जिता लकडाउन जाहां जाना जिता लकडाउन जानानै बे थांनो होनाया दे 3 मास 4 माससो थांनो होनाया दे एबार आरो मा खालामनो दुखिया गथ' बे गोदोनो थाबाय थानानै आरो बेफोर जाथायखौ जों इमान मिथिस'दिया आरो हमना लांफैनाय समाव बिथांमोना मा बुंदों पुलिस प्रशासना आंथ' मानिफ्राय मा बुंखो आं मिथि हरनि बाथ्रा जोङो थानाव थांना जों रायजो थांबाय रायजो फिसाफोरा थांबाय थांना बुंबाय जे पुलिस थांनो सोंनो बुङो जे मा होनदोंमोनलै बावबाय SDPOआ बुंबाय मा बे केसा बेयाव तामुलपुर थानाव गैया जे मह बोले उपर महल मसलपुर SP अफिसाव लागै उपर महलनिफ्राय जिता फैगोन होमबासो नै तामुलपुरनि माबाखौ खामानिखौ फोजोबस्रांनो हागोन ओजानिफ्राय अर्डार फैयाबा खामानिया जेबोनो तारमाने जाखाया आरो बेखौबो फंसेखौ आं रोङा ना गुरैखौ आरो मा होनना बुंमोन शेयार खालामदोंमोननो बे गथ'आ रोंदो रोङा जोंथ' मिथिस'वा मा शेयार खालामदोंमोन बेखौ आं इमान मिथिस'वा आरो माखौ जों मिथिनोबाथ' बेलेग मिसन बेनिफ्राय आरो बुंनायाव बुंबाय मा जे नोंथांमोना रायजोफोरा बेयाव थाबाय थानो खुनु मुलाम्फा गैया बिसोरो पुलिसफोरा बुंदों आरो बेनिफ्राय आरो मा होनना बुंबावनो जों सानसेया थाबाय 8टासिम जों फुङाव बेयावनो हाजिर जों थाय थानानै 2टा बासिम लागै 2टासिमनिफ्राय बे गथ'खौ बेनिफ्राय तामुलपुर थानायनिफ्राय डाइरेक्टलाय मसलपुराव लागै लांदों मा लुगैनाय आरो बे गथ'आथ' बे गिदिर मानसि नङाना मोजांसो गथ'मोन बियो दा आरो बिसाराव जि जायो बे मथेनो तारमाने खामानिखौ मावनांगोन जोंबो गोसोआव सानबाय थादों बेनिफ्राय मा होनना बुंबावनो आं बेखिनि आं बुंनायखिनि आं बेखिनि फोजोबबाय आरो बे गथ'आथ' जेबोथ' दाय खालामाखैमोन दिसन रोंदोंबाबो रोङाखैबा भुलाव जालांबाय बे गथ'खौ जाहाथे थाब हेगारना होयोबा मोजां जायो आरो बेथ' जेबो रोङा गथ' बे बेंग्रा गथ'